welcome back to my channel and my new video. Hi, and this one. What do I want? Chocolate Dani, I should be in a say. Sonia. Dini hai jing Dadani birthday ada, prayer Daddy agria, pray ni kamu mau ada apa mana video ni mana ada. Pray kamu ni dah sedang, video pun dah start kamu ni mana. Hai, jebber di bawah kau, di bawah kau, jebber di jaket kau ada. Mana bila sih kamu guna lebih birthday kau, dah pergi Pakistan sini. Dah lama tak ada video kau jebber sih. Bara मानसिफोरबो फैखानाय नङा गावनि लोगोफोर ओमफ्राय ओरैनो न'नि गेजेराव जाखायो आरो आब'मोनजों फैजोबबाय खामानियाव फैयो ओमफ्राय नायसै माने बेसे बुरजा जायो मानसिफ्रा नोंथांमोना नायलांखागोनफोरा अमा बेदरा बयलार नै बयलार ओमफ्राय लकेल बेदरबो दङ दाउ लकेल बेदर दं हाइजें ओमफ्राय बियो सामब्राम पियाज Bin sampurna gufuर di biar. मैगं हाखांजोबबाय. Ini kopi betina. Hah? नै सोमनानै दोनथ'बाय. माबायावसो जाखागोन नालाय मा होनोमोनलाय? आरायथासोआवसो जागोन ना? नै. खयथा जाखो? एकथा जाबाय. एकथा जाखाबाय दै. आइयानो गैया गाइसमेन. आइया माबा आथिङा माबा जादोंमोन नालाय ओमफ्रायो चेकआप माने बिदिनो थांफिनदों आरो चेकआप नामा ट्रिटमेन्ट नामा चेकआपनो बिलाइ जों आइ गैयाबाथाय बिदिनो थानो बाखायो न'आव आइ थाबासो नै सोनिया मिंख्ल' आयै नै जाखाला चक्लेट जादों हनै मालाय जानो बानहरगौ नाय जानो बानबाय सोनिया नायगोमोनानो जोबै गावखौनो सोर बेलाय Sabe? Gapia, birthday boya, cake lain ada. Labram, hari ni, tomato nasi labram dah deh, pun dah lisong dah. Teman bini boleh lah. Ni pun masih balam tu. Labram ni baik, udah dah lisong dah. Ampai nai, mau berbaju ni yang dia. Kamu ni mau sini berbaju ni yang nasi hangkat jepsi. Wow, birthday cake deh. Happy birthday Motiras ni. Bagi kau free siapa nak ya? Tu aku bukan nani. Tu bukan yang dah se. Dia. Fry ni ibarat. Hai, nazing tomato je. Ini dia. Aduh, biar besar lah. Dia lagi kang main dengan dasar juga nak dia lagi mendang kan dengan ini gisle bawa. Saya ni kau ni apa sih? Kamu duduk je ni? Isna bawa. Lagi duduk. What mana? Kalau mau sih dah. Jangan. 살거나 옷을 미리 살봐. 오, 시원하고. 오. 맛있어서 잡아 잘 되네. 하나. Anda dulu berbentuk. Gopne, bos mana? Bisa. Bisa. Lah, dah jalan kerja.
Ang buồn không hả ơi? Ăn cá nó không buồn. Lên. Lên đấy. Đúng là thế à? Chắc không ạ. Từ ngoài đấy. Đây mình các kiểu tôi sẽ làm ăn rồi. Ay, Hiro! Ha! Hiro! गोथैफोरनो बावो जोंना बाबाया गैला नालाय बाबानो होबाय आरो बेयाव ओमफ्रायो दहायनि बे बार्थडेनिखौ भिडिअ खालामनाया आजास खालामदोंमोन आरो बोरै बोरै खालामखोथाय उल्टां फाल्टां खेबजोबखादों खिन्थु भिडिअ बानायनाया आयै हो हिर' हुट आं हालासैलै हिर'खौ दल'था हिर' जानो नागिरबाय थादों नै बेयाव रेडि खालामबाय थादों आइ गैखायनो बारा ग्रेम जायासै आरोखि ना बानायसै दायो Pai ni birthday. गासिबो जोब हारसिं थौखौ नायलाय बियो गैला लागायबाय साहा लोंबाय दे आयु नै ओरैजाय जोंहाबो बेदर खाजि जानो नागिरदों मानसिफ्रा नै सिबाय खामानि मावनो जागासिनो नै जासुलिफ्रा नायलाय बिस्रा मोखां नायलाय जाथारदों नायलाय मुथु नोंहाबो नोंहाबो बिसिनिसो फिसाजो नाय गोमोजोब्बाय नुथायाखै खिन्थु मुथुखौ नायलाय गाइस मुथुआ आंजों बाजादों नै बाजानो लुगैदोंमोन आंजों हा बाजानो लुगैदों देखरा होन बाजाबाय नै मुथु आंजों ओमफ्राय आं बारा गोबाव बानो हानाय नङा बहुत गिलिर बियो आयु खिखि मासै ओंखाम जाबाय नै माखासे मा जेबो जायाखै नामा लाब्रा लुब्रा रावबो लाब्रा जाग्रा गैया लाब्रा जाग्रा गैया रावबो आयो गैला माथो हाय नु दे हाय गासिबो हाय नु दे आजामना ओंखाम जाबाय नै मिनिलायबाव आयु सिनायलायबावाखै आं बिखौ नै आं बर'आ खिखानांगौ आसि गोजाखो नै बेखौ मोजाङै दाना नायगा Emi vlog dah. Vlog. नै आजामोनहा आंनि फंबायफोर बिसोरो Vlog nama mana? Vlog. Siapa nuah? बार्थडे बय बियो आंनि फंबाय आंनि फंबायनि लोगोफोर जागासिनो गाइसमोन बिसोर ओंखाम जाखांजोब्बाय थांजोबसिगोन आरोखि ना नै थांजोब्बाय नै जों दासो लावथि नांगौ नामा
रायजादों नै रायजादों बिसोरो सना मा जाखो Nanti balik balik cari sama dia. नै बयबो थांजोब्बाय ओमफ्रायो आब'मोनाबो थांजोब्बाय ओमफ्राय दादामनि लोगो दंबावो सानै साथाम दा रायलायगासिनो बिसोरो ओमफ्रायो दायो उन्दुसै नोगोर मोनाबाय बारा मोनायाखै 9थासो जाबाय आरो आं बारा भिडिअखौनो बारा लानाय जायासै ओमफ्राय जा लादों नोंसोरो नुखाजोब्बाय भिडिअखौ जोबोद नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय